गोरबोनि फानजारियाव जोबथेनानै दोननाय सिमाङा फानजारि सौसिनानै बिरगलाङोब्ला आं मा गोसो लानानै थांनानै थानो। जाय सिख्लाया गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ जौ लोंनो बादा होयो बे सिख्लायानो सानसे समाव बै सेंग्राखौ मदार बानायलाङो। फन हरदोंमोन आङो नाथाय वाइटिं आरे यार खमसे खमथ' बिजि खालामनानै ला अब्ला आं साबसिन गोजोनगोन जाहाथे आं मालाबाफोर फन हरबा नोंनाव डिस्टार्ब दाजाथों। आरे आं नोंखौ जिउनिफ्राय साबसिन अनो नोंनि खुसियानो आंनिबो खुसि जुदि नों आंनि अनगायै खुसि थायो बेयावनो आंनिबो गोजोननाय दं। ओइ खोनासं नोंथ' आंखौ खबर लानो बाबाय आरे नों जुदि आंनि अनगायै खुसियावनो दङ अब्ला नाङा आंनोबो नोंखौ आरे नाङा आंनोबो नोंखौ नोंनि बै समनि मिनिनाय आरो महरानो आंनि गोसोआव दं बेनो आंनि थोजासे। दाबायदियाव आं थैनानै थाङोब्ला आंनि अननायखौ सिमां साननानै लानाङो। आं थांनाय उनाव जों सानैजों लोगो हमलायग्रा दैसाया रानोब्ला बोथोरनि दाय साननानै लानाङो। बोसोरनि गिबि दानाव अखा हायोब्ला आंखौ गाबदों साननानै लानो। जाफुनाय समाव मिथिगयोब्ला आंखौ गोसोखांदों साननानै लानाङो। फुंबिलियाव अखा खोरोमोब्ला जाफुनाय समाव मिथिगयोब्ला आंखौ गोसोखांदों साननानै लानाङो। फुंबिलियाव अखा खोरोमोब्ला आंखौ रागा जोंदों साननानै लानो। नों बेरायनाय समाव नोंनि सोलेराव गुसु बारा बिलिरोब्ला आंखौ एदावदों साननानै लानो। जेब्ला नों आंखौ गोसोखांना गाबगोन बै समाव आंनि सावगारिखौ गोबाना लानो। जेब्ला नों आंखौ गोसोखां आंलाय ना आखल गाज्रि सिख्ला आंखौ मोजां मोनग्रा सानैसोआ बुङो मानसिफोरानो बुङोनो आंलाय ना आखल गाज्रि सिख्ला नंमारगौ दा बे नाथाय आंखौ आखल गाज्रि बुंग्राफोरा आंखौ मानो बुङा। नोंनि बै मोनसेल' रावा गोसोआव फैबाय थायोलै सना नोंनि बै सना सना होनना गाबज्रिनाय गोसोआव फैबाय थायोलै सना। बा मा गोमोथाव खालामखो बियो 2 बोसोरनि रादायखौ दसे समावनो सेफायना होबाय। जेब्ला आं ओंथि सोङो अब्ला बियो आखाइ खबजोबो। सानफ्रोमबो गाबसै आं नाथाय आंनि मेगननि मोदै सोर हुगारनो। आंनि गोरबोआव दं नों नाथाय आंनि बेसेबांबा जानगाराव। नंखाय बुंनोथ' गोबां राव दंसै आंहा आरो दा साननैसोनि उनाव गान मोनसे गोदान फैगासिनो खोनासंनायनोबा बे भिडिअनि लिंकआव डिसक्रिपसनाव मोननो हागोन बिनि लिंकखौ। स' मानोना डिसेम्बरनि थाखाय एसे बेस्टआव दंथ'योमोन नालाय ओंखायनो भिडिअखौ हगारथ'नाय जायाखैमोन गानखौ माने। स' बे साननैसोनि उनाव मोनगोन गान गोदान बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन।